हमदों जोंना वा आंखौ देखायबावबाय नोङो ला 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 फै फै थेङा फालंजों जानो फै एंजब नुदों मादैया दिनै मा जागोन आङो थेङा फालंजों नाजों संनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय आंना बोराया मासे जायानो आरो गावनि बाहाखौनो ससे सनै सथाम सब्रै हास'बाय बेहा आरो आं हास'वाखै मासेनो जागोन आंहा लागाव सोर देरहायो थेङा फालंजों जानोसै लोगोफोर थेङा फालं दै होबाय नै लोगोफोर दै होनानै एसे होबावगोन आरो ओमफ्राय मोनहांहांबाथाय थेङा फालं होनोसै आरो लोगोफोर नै गंगार लाफा होलायबाय जोंहाथ' बर'आव गंगार लाफा होनो ओमफ्राय थेङा फालं होनो आरो गुबुनफोरा सोरबा थेङा फालं सोरबा गंगार लाफा आं खिन्थु गंगार लाफासो होनखायो बेखौ गोदोनिफ्रायनो जोंहा गंगार लाफासो होनो दे बेखौ सोरबा सोरबा थेङा फालं होनो आं मिथिया दुन्दियाजों माजों गासिबो एंजब होजोबबाय वाव एसेल' मलहायनानै खांनोसैबो मोनखाथारबाय वा आंखौ देखायबावबाय नोङो ला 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 फै फै थेङा फालंजों जानो फै थेङा फालंजों नाजों फै फै जाफैनै गोलाव गोलाव मादैनि ओंख्रिया गोलाव गोलाव संदों नाबो गोलाव मैगंबो गोलाव फै फै दोमासिनि जाफै बरिया एसेल' खोबनानै माने थेङा फालंखौ एडभान्स होनाङा दे मोनखांनानै खांनोसैबासो होनांगौ बांद्राय थाब होबा नालहि मोदोमो नै जानायाव लोगो हमलायबाय मादैया ओमफ्राय जोंहा मा ना मोनलाय बिफा हो आइरिनो आइरि मास कि मास आइरि मासजों थेङा फालंजों लोगोफोर गंगार लाफा होनो सोरबा सोरबा जोंथ' गोदो गंगार लाफासो होनखायोमोन नालाय कि मास आइरि मास कि मास सल' माने मासे होदों ओमफ्राय सोरबा सोरबा मासेनो जायानो ओमफ्राय आंहा मासेनो होबाय है जिथोरजोबो ओमफ्राय सनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो दिनैबो अननानै नायलांदोलाय मादैनि जानायखौ मा आइरि नासो लोगोफोर गुरै गोथावथार माग बिहुनि मालाय दावरावथारहाय जोंनाव बिराद गोथाव जाखादोंलै मादैनि ओंख्रिया न'नि थेङा फालं लोगोफोर गोथाव मारलै आइरिनाया फिसाबाबो बोरैबा गुरैथार मोदोमा आं आगोल जानायखौ बावबायमोन
गोथाव बिराद गोथाव जाखादों जोंना आदैया बे गंगार लाफा थेङा फालेंखौ बिराद गोथाव मोनो जा गोसा बानलुआ domasini Mela लोगोफोर आसलिफोरजोबसो माथो मालाय आयौ माथो खदा जि मोजां खद थेख्ला बानायदों मालाय जोंहा नैबे आब'नि दखानाव फैलायबाय माला माला बिदि जाखुमानानै थाखा मोनथियाखै बारग'लांगौबायमोन आङो मोनथिगौ ओमफ्राय आइ आब' मा जाखो होनना आं गिदिंना हाबफैफिनदों मारै दखानखौ गारनानै नोंजों आयौ आहा दखान गारनानै फैनांगौ जाहैबाय मा होनोमोनलाय आब' बेखौ जायगाखौ माबा होनोमोनलाय आगोल औ पबति भबन ओं बाहाय दमासि मेला जादोंहाय लोगोफोर नै सोर सोर इन्दि जि नांगौ लांफैदोसो माबार गुदुं गुदुं नै जा मोजां मोजां इन्दि जि फानदों जोंहा आब'आ वाव बा नैबेखौ गोदान बानायलायबाय नोङो हा जा मोजां गोदान बानायदोंथ' अ बिदिसो जानानै दं बिमायालाय ए नोंसो थाफैदों नोंगौ मालाय नै जि मोजां मोजां फ्रक सुदों नोंसिनि बिमा सुजोबनाय बे मादै सुनाय मोजांथ' आरो नै उन्दैफोरनि मा मा नांगौ लांफैदोसो नै आर'नाइनि मालाय जि मोजां मोजां सुदों नै ओमफ्राय बेखौ फानदो साबिखेनि नों बानायनाय नानि आयु मालाय गाव बानायजोबबावनायनो मालाय हेन्दमेड रोंथारोथ' नोङो बानायनो ओमफ्राय बेलाय बेबो नों बानायनाय नानि आयु जि मोजां मोजां बानाय रोंगौथ' माथो नोंलाय नों बानायजोबनाय वाव प्रेजेन्ट होनो मोजांथारथ' ओमफ्राय नैबो नों बानायनाय बिसोरो बाबा नै 300 थाखानि जि मोजां मोजां जि नै लांफै लोगोफोर नै गुदुं गुदुं मोजां मोजांथार
पबति भबनाव जोंना क'क्राझाराव गुन स्टेनाव ओमफ्राय नै 150 थाखानि जि गुदुं लांफैदो बयबो लांफैदो 150 थाखानिल' अनलि 150 लांफै बयबो नै बेखौ लांसै फिसाजोफोरनो लेखा फरायनायाव गानथों नै गुदुंथार 300 थाखा नैहाय फिथा हमदों जोंना दादा बेरा अर्डार फिथायाव मालाय नै ओरैबायदि मोजां बुस्थु होयो बेखौनो फिथाखौ थाइसे जालांसै फिथा लामा जालांसै फिथाखौ